होबायनो जोंना आसला मेडाम मेडाम बे सारनो दखान जोंनिया दोङो ना गैया बायदिलै नायालाय हाग्रा गोजासो माथो नै ओइ हाबग्रोना दानो हो ओइ केमेरामेन नादोंमोन र' गानहरबाय नादोंमोन थ' बाल्थिङाव गानहरबाय जात्रा खालामदोंमोन दानिनो ओरैबायदि सान्दुं गोसायाव लिंना लाना फैदों ना गाइसनिया नायनो नाया माने सान्दुङाव ओरैबायदि नों मा मोनदों इयाव आरो हा हाग्रा खननो नामा नों हाग्रा खनदो इयाव मा खुसिया दङ इयावलाय गरम माबाफोराव दैया गुदुं जायाखै दैया गुदुं नंगौ नङा गुसुसो नामा नोबो आं सारायनि नेबाय नेयाखै नेंनाया नेङाखैलै दैयानो गा माबा हाबबाय थादो नामा दैनि नाया नामा नाङो मा नामो थै मावानाखौसो जात्रा खालामबाय नोंबो बिराद हाब्रु जायोमोन आरो ना गायसनियाव आन्थुसो हाबखायोमोन इयाव नोंलाय ओइ केमेरामेन नेंबाय मा नेंबायबा आं दोङो होलायनि आङो हा नेंबायबा थाबोदों आंबो केन्सेल खालामनाङा हा कटक माने कटक नामाखै इयाव थुबुट माबा एसे थुबाय थादों आरोना गाइस मा मोनो नायनोसै फट' सारा मानो बिदि सारो नामा एसे दैया मानगोनथ' आरो आं नेंलायबाय आरोना गाइस आरो सारलायबाय जोंनिया आसला इन्दिरा गान्धीया नायानो माने खिथुवाखैबो आरो दैया राननाय लांबाय गाइस नै दैया राननाय लांबाय खिन्थु मा ना दङ बेलाय मोननो हाला आरो आं मा ना दङलै मोनगोन ना मोना बायदि सान मासे मोनगोन ओइ इमुल'सो जाखो ना मा जिबौसो जाखो मिथिला आरो ना गाइस दे जोंना होख्लाव जोंनिया मासे माबा जागोन दे जोंना नङा बाथोन देनो मासे माबा जागोन मोनगोना मोना जाखोथाय गाइसनो माने आगोलावथ' बिराद मोनोमोन माने खुसियाफोरखौबो बिराद मोनोमोन आरो ना मा मोनखो देग्लाय माने हाखरखौ साफा खालामनाय जायासै आरो ना बिराद हाग्रा जाबाय जि मोनला मा बुङो केमेरामेन मानसि गैया खुसिया मासे मोनबाबो जागौमोन मोनगोन ना मोना जाखोथाय नाख्राय मानि मोनबायनो जोंनिया मेदामा आरो नोंलाय केमेरामेन खैथामखो आं हले जिर' दे मोनखायाखै दाबो खांख्राय खैथा मोनखो होनदों मानै नायनोसै नै गाइस बेनो आरो ना दासो उन्दुरनि खांख्राया ओइ मोख्लाख्लाब नायनाङा र' नागिर ना हम मा जागोनलै नोंसोरजों आसल नङा र' बे मानै खांख्रायदोंनो जागोन नामा हा मेडाम नों कार माबा ना गिदिर थिफुदो होनना बुंदोंमोन ओंखाय सारफायदो आङो मायबासो मा मोनाबो मायाबो बेकारसो जासिगोन नामालै खस्थ'आ ओरैनो थांगारसिगोन बायदिसो मोनलाय लांबाय आं नै वा बिया गिदिर मोनदों दख' नोङो वा है हा मोनबाय मासे दोना मायनो नायनि थगायदोंसो मासे नमारथ' नै गाइस बे मासे नायालाय मा जानो सोरनो थोनो बिलाय गाइस सेंना मासे मोनबाय आरो
आरो मोनबावगोन माने मोनबावगोनसो होनदों र' मोनो मोना मिथिया आंबो मोजाङै हाय खेला खैथा मोनखो सोर खैथा मोनखोलै आं खिन्थु मासे मोनाखै हा गिदिर वाव गाइस ओइ तेरि दो ada pakaro guys दैया दंबावो माने इसेबां मोजां रानाखै आरो नै मोनबाय ना नै guys सेला जानो आन्था जिंजिनायबो नांगोन बाबु बिराद मोनोमोन आरो ना आगोल माने मा खारग'लायखो बैसागु बोथोरा सफैलायबाय लै खुसिया मोनबाय लै गाइस मासे मोनबाय खुसिया फुथारनि मा हा ya baru membayar nama sih nggak guys oh iya kita paknya naga hecale maru isko maru katanya abang katanya kubinu wah ya poster mana membayar na मिल गया रे बाबा ये तो मिल गया रे बाबा हम लोगों को स्नैक मिल गया रे बाबा स्नैक नहीं बोले इसको जी बुझा बैग में अब नहीं है हाँ हाय आतंको आथाना को दे गाइसना नोंथांमोना दिन्थिलांगोन दाने मोनबावोबा आरो ना गाइसना आरो मासेबो खुसिया नुगासिनो गाइस नै माने मागरि फुथारगोन जागासिनो दं आङो नै बे आरोना गाइस मोनना नैया नै बेहाय नैया बे आरोना नै जोंख्लाबगासिनो दङ नैया सेटु मागरि बुथारगोन जागासिनो दं आरोना गाइसमोन आङो मागरि बुथारगोन दा आङो हा Rombel lah apa nih? Sini. Abus. Iman kacau nuang ke pasti. Tunggu ya deh. Tunggu. Tunggu. Tangkap ini jangan. Ada mungkin. Kita dua ini ya. Tunggu. Tidak. Iya. Kesan benar. Coba benar. Jangan keluar sampai jangan. Mendam sih ya. ये मिल गया रे बाबा रे दुना के Tunggu sana kan ला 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 रे Pendak ru. Ibu tiap pitang sedip sen ya, tiap tu. Pendak ru. ये मिल गया रे बाबा रे मछली जल की रानी रे तेरी तो मुंबई Ini bisa mah ini sih ya. Icinai pun nanggo. मुझे किसी के बारे में ना या ये देखो मछली guys Siapa ibu siapa leban. nih guys bara monakai arna Jong bara monakai mana kusia mana monbai gerine ya kita sejakan le mabri mabaslo mana naya bangdra bakar na guys mon akal tuh mana gebang monemen bro dah tuh si kian za siapa mara songgan kelbung le siapa mara songgan Siapa pada lewat. padri lotas jeng masih ngomong Dapat karena dah kalau itu Tiap ini. nih guys dapat akhir nak dasim ber mana padri lotas susah nong kado guys man video aja kena teman guys man mana nengtang mana tak mana video hune ya isi lihat coba dah na mana dasan tu yang biar kamari mau nani no mana besto arena angkai video ku ang tak tahu na ya ke bermanda kai lada begang siku angga
Hei, खुसिया मोननायनि इन्ट्रेस्ट जाद्राय जायाखै? जादों थाङा थांदों आङो खुसिया मोननायनि इन्ट्रेस्ट जादों आरोना गासिबो बिसोरो बापावो ini बोरमाया हेब्बाय नुबाय देग्लायदो या बोरमायानि मासेयानो आं मासे मानैल' गुमबाय थाग्रा बोरमाया ओइ जा